2023 BCनि বিধানসভা চংবারি পাইমানি ইয়াগলো मार्च दालनि 30 सालमारि सांग्रं सालो अबनो पुइला त्रिपुरा मथातै CPIM बदल याकारै खुं चिनैनु खुंनि खरक थामचिनै बुतार IPFT नि बाना रमफाइया IPFT डिविजन कमिटी नि आदं चरणबासी त्रिपुरा बरंनो लामसगै नाहारका तै IPFT बदलनि गोबां आदं रबो बाना रमनि पान्दावो मानजाक फाइया जोंनि पार्टियाव लामसगमानि पान्दा जोंनारो CPM एबा CPM एवं त्रिपुरा मथा याकारै ini 12 फेमिलि नि 32 फुटा चिनारो फाइ जइन दिफेका जों बरंनो खाबाय खुबाय लामसगो ताइबो चिनारो गोबांमा तागुगो गोबांमा जागानि CPM त्रिपुरा मथा जारा खाय तंनाय बर जों बाय जगाजोंनि दङ जों बस्तां कयेकदिननि बिसिङाव ताइबो गोबां भटार्स जों जइन नानै चिनि बनापेसा डिविजनाव अमन बागै जारा फाइनाय रगनो एवं तिनि ताबो फाइनाय रगनो जों